दाख्लैसो देरहालांनाय एमपिखौहाय पाब्लिकफ्रा गोबां रायहरदों। मानि थाखाय रायहरखो नोंथांमोननो फुल भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ। बिनिफ्राय सासे जोंहा सिमलानिफ्राय बाक्सा एरियानिफ्राय उन्दै गथ'सा 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ' फुख्रियाव गब'नानै थैदों। अखा बोथोर, गोबांथार जायगाफोराव हाखर हाला दै लोमनानै दं। बेखायनो बिमा बिफाफोरा गथ'फोरखौ साबधान, मानो होनोब्ला जोंनि गोबांथार गथ'फोरानो सानस्रिनो रोङा, सुइमिं खालामनो रोङा। जिखुनुआनो जाया, फिन खेबसेबाव बे समाव गासैनिसिमबो अन्नाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे भिडिअआवहाय एनडिएफबिनि मानगोनां रन्जन दैमारि सारनिबो खोथा ओंखारदों आरो बेयाव मोनसे खोथाया गोगोमैनो सोनारो। नों उखैयोब्ला नोंनो सोरबा होफैयोब्लाबो नोंनो दौनानै होनाय नङा, गावनो जानांगोन, गावनो दैखांनानै गावनि आखाइखौ बाहायनानै खुगासिम सोथारनांगोन। गासैखौबो मावनानै होजोबोब्लाबो, संनानै होयोब्लाबो, नोङो दोननानै होयोब्ला नों गावनो जानांगोन, अब्लासो उखैगागोन। थिग बेखौ नायनानैनो एनडिएफबिफोरनि जेंनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बेखायनो एनडिएफबिफोरा गाव गावनो गावनि आखाइजोंनो मावनानै जायाबा उफायानो गैयाब्ला गाव गावनि दा गावसिनि प्रब्लेम, जेलाव थानायफोरनि गासैबो बिथिंखौ सोनारनानै केसफोरखौ लानानै बिथांमोना गेदेर मोनसे टारगेट थांखि लादों। बिथां गेदेरमा साफ्रोमबो हारिनि थाखाय जाय नांबोनाय गोरोंनिफ्राय लानानै रोङैफोरसिम लानानैब्लाबो फ्रिडम फाइटारफोर मा बिबुंथि होदों आरो फैगोन इलेकसनाव मा रल लानो नागिरदों बोरै, नोंथांमोना निस्सय खोनासंनानै लानो हागोन। बिनि उनाव एमपिया मानो रायजादों, मेन खौरांखौ होनो थांगासिनो दं। 2025आव जुदि जों साननाय बायदि जोंनि एक्स एनडिएफबिनि जेनेबा प्रब्लेमसफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेकसनखौ जों गेलेनांगोन। एक्स एनडिएफबिफ्रा दिनै ज' जायाखै। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेनेबा पेन्सन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय, बेबायदि बिथांमोना दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोना थानानै दङ। जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एक्सग्रेसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलाव दं। बिटिआर गोरोबथा 2027 जानुवारियाव फार्स्ट सुक्ति जादों। बे सुक्तियाव जे जों सानदोंमोन सुक्तिखौ मोजां जादों होननानै, खिन्थु थिगानो दं। जेनेबा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुनो मोनबाय मा, जिहेथु जोंनि एक्स एनडिएफबि, माखासे एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु माखासे जेलाव थानांबाय, सोरबा केस दासिमबो दङ, दासिमबो जेनेबा रिहेबिलिटेसनखौ मोनफुंजोबाखै, एक्सग्रेसिया दासिमबो फुरा मोनजाबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनि एक्स एनडिएफबिनिफ्राय जिहेथु जोंनि सेंग्राफ्रा, एक्स एनडिएफबिनि मानसिफ्रा पारामिलिटारि साख्रि मोननांगौमोन, दा बेवहायबो आरो लोगोसे बेवहाय एक्स एनडिएफबि आरो इयुथ माखासे जोंनि बर' लाइमोनफोर बिथांमोना मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेबोखौ मोनासै, जेबो मोनसे फुलफिल जायासै। बुंनो थाङोब्ला आनफरसुनेट जेलाव दंबाय थायो। जेन'बा सापस सान्थि सुक्ति बा एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टजों गासैबो जोंनि जिखुनु जाया जेन'बा जोंनि मानसिफ्रा बा जिखुनु जाया माने सान्थियाव फैनांगौमोन, उदां अख्राङाव फैनांगौमोन, नाथाय दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेलावनो बुंनो थाङोब्ला रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं, सेन्ट्रेल जेलाव हाइनास नन हाइनास जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे अबस्था जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एक्सग्रेसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दिनै जेनेबा सापस जोंनि केस, बे केसआ दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बे केसआ मबा नागालेण्डआव दं, मबा अरुणाचलाव दं। आफ्टार माने माबायाव जेनेबा सापस बुंनो थाङोब्ला भुटानावबो दङ आरो नेपालावबो दङ। दिनैसिम बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बहुद माने दासिमबो मोनसे साक्सेस जानायखौ नुवाखै आरो मोनसे एक्स एनडिएफबिखौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। दिनैनि समाव बारग' एनडिएफबिफोरखौहाय जोङो ज' जानाय नुनो मोनाखै। बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंगोन? आं इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै ज' जायाखै होननानै नोंथांमोना सोंथि सोंदों। एक्सुवेलि एक्स एनडिएफबिया दिनै मथा मथि टटेलि दङ। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा पेन्सन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय, बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोना थानानै दङ। आरो बेवहाय बुंनो सानोब्ला एक्स एनडिएफबिया दिनै कमप्लिटलि दङ आरो जों बुंनो सानो दिनै एक्स एनडिएफबिखौ, एक्स एनडिएफबिया जोङो खौसेथि जायाब्ला जोंनि गेजेराव आरो जोङो फैगौ बोथोराव जुदि जोङो 2025आव जुदि जोङो माबा मोनसे साननाय बायदि जोंनि एक्स एनडिएफबिनि जेनेबा प्रब्लेमसफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेकसनखौ जों गेलेनांगोन। आं बे खोथाखौ रायजो राजानिसिम मोनथिहोबाय आरो बयनोबो आं नोंथांमोना भिडिअखौ फुल फुटेज नुनो थांबाय। दा जों धुबुरियावहाय एमपि बयनिफ्राय बांसिन भट मोननाय, जायखौ जों मिथिखायो, हुसेन, नाम दंदेरबावो, आं बुंला। नाथाय मानो थाखाय रायजादों? दैबानानि सम नायदोंल' सा सा, नाथाय रायजोफोरा मा निदा मा मार बेखौ नायैनि थाखाय दावराव जादों। बेखौहाय फोरमायनो थांगासिनो दं। भिडिअखौ नायलांनो हागोन आरो कमेन्ट खालामनो हागोन। গরু বাছুর মাল খাওয়া আটকে না, এমনি দেখবার লেগে চাইছে। তোমার কে খেতে দেন এই চাল চাল হ্যাঁ? ভোটটা কি তুমি দিছাও না এই সাধারণ রাইজে দিছে? এই মানুষগুলো তো দেখবার লেগে আইছে। মাটিতে করাচ্ছি না, মাটিতে করাচ্ছে না। যা, যা, তুমি হাতে আমি নামছি, হ্যাঁ? মানুষগুলো তো নামতো আর তুমি যাও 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 যাও। আপনাকে নাম চাল নাকি? আমার এতে আছে চাব কাৰণে আছে, ইয়াতে নামবা লাগবো, চাব লাগবো নহয় মানুহগিলা কোন পৰিস্থিতিত আছে। আমাৰ ইয়াতে চাব লাগবো কোন কেনেকে কণ্ডিশ্যনত আছে মানুহবিলাক। আহিব, এই নদীতে গুচি যাব, এইবিলাক এনেকে হ'ব নেকি? নদীতে 100 গাড়ি হয়ে যাবে, আছে তলাই আছে মানুহ। সিফালে মানুহগিলা কেনেকে আছে মতো আহিব আৰু গুচি যাব, এনেকে হ'ব নেকি এইটো? যেতিয়া ভোট নিব লাগে তেতিয়া তো মানে মানুহ হাতত ধৰিব, ধৰিব এনেকে লাগে।